रंजालि बैसागुनि रंजानायजों लोगोसेयैनो जरासे हौवा गोदान हिन्जाव गोदाननि गोथार जराजुलि रंजालि बैसागु फोरबोनि रंजानायजों लोगोसे जरासे हौवा गोदान हिन्जाव गोदाननि जराजुलि होदों आइदेवर बियाब बाथौ गौथुम आरो लाइमोन आफादा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कबिरालि आइदेवर बियाब बाथौ गौथुमनि खेराइसालियाव सानसेनि हाबाफारिजों रंजालि बैसागु लोगोसे जरासे हौवा गोदान हिन्जाव गोदाननि गोथार जराजुलि होदों। रंजालि बैसागु फोरबो खुंनायजों लोगोसेनो आइदेवर बियाब बाथौ गौथुम पकिमुरि हाफाबारि गामिनि दुलाल दैमारिनि फिसाज्ला बुलबुल दैमारि आरो कलाइगाव सेंगा फोथार गामिनि हरिचरन बर'नि फिसाजो करबि बर' मोननि जराजुलिखौ गाजा गोमजायै खुंना होयो। मिथिहोनाय बादिब्ला हौवा गोदाना गुबुन धोरोमनिमोन। बिथाङा दा गोदानै बाथौ धोरोमखौ बजबना लाना जराजुलि जाना रायजो जानो आगान होदों। बेहाय गुबुन गुबुन हाबाफारि लानानै जा मोनसे हाबाफारि लादों बेखौ आं फारसेनिफ्राय आं बुंनो नाजादों जे जोङो आइदेवर बियाब बाथौ गौथुमा 1987 मायथाइयावनो जा जों आफादखौ दादोंमोन बै समनिफ्राय दिनैसिम जोंनिया नैबे रंजालि बैसागो फोरबो आरो गोदान बोसोरनि जा फोरबो खुंथाय बे खुंथायखौ जोङो फालिबोगासिनो दङ। नैबे खेराइसालि होनना बुंनाय जिथु जोंनि बियाबनि जायगा बे जायगायाव जोङो दिनै बेसेबा बोसोरनिफ्रायनो खुंबोगासिनो दङ बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों। दा देग्लायबो जोङो रंजालि बैसागो फोरबो खुंथायनि लोगोसे जों गुबुन मोनसे हाबाफारि सरजाबनानै लाबाय। बेनो जाबाय जोंहा हाबा खुंथाय अर्थात हाबा आसार। आंनि खाथियाव गसंनानै दङ सासे दरा गोदान आरो खैना गोदान। बिथांमोनखौ जोङो दिनै आनसलिकनि जानानै आनसलिकनि रायजो राजाजों ज' जानानै जोङो हाबा गोमोन अर्थात जिथु आबुं हाबा बे आबुं हाबानि गेजेरजों बिथांमोनखौ जों जरजुलि खुंनानै होनाय जाबाय। बिथांमोना गिबियाव जोंनि धोरोमनि नङामोन, गुबुन धोरोमनि सुबुंमोन। जोंनि धोरोमखौ मोजां मोननानै बिथाङा सायख'नानै लाना जोंखौ मैयानि सानाव बिथाङा जोंनि धर्मान्तर जाबाय जोंनि बाथौ धोरोमसिम। जोंनिया गासै रायजो नाङैनो बिथांखौ जोंनि धोरोमाव सोनानै लाबाय आरो दिनै लोगो लोगो बिथांनि जोंनि नैबे रंजालि बैसागो फोरबो खुंथायनि गेजेरजोंनो गासै आनसलिकनि रायजो राजाफ्रा ज' जानानै जों बिथांमोननि हाबा गोमोनखौ जोङो आबुं खालामनानै होबाय। जोंनि लोगोसे जेनेबा आंनि खाथियावनो थादों जोंनि आसारि सुकुराम बर' बिथांमोननि हाबाखौ खुंफुंनानै होबाय। बिथांमोनानो जाबाय जोंनि बे गामिनि अर्थात आइदेवर बियाबनि सिङाव थानायनो पकिमुरि गामि हाफाबारि सुबानि मानगोनां दुलाल दैमारिनि फिसाला बिथां बुलबुल दैमारि आरो खैनाया जाबाय सेङा पथर जे सोनाब कलाइगावनि जे सेङा पथर गामिनि करबि बर' बिथांमोननि सानैनि गेजेराव दिनै हाबाखौ जों खुंनानै होबाय। दा बिथांमोननि हाबानि उनावनो जोङो जोंनि जिथु रंजालि बैसागो फोरबोनि खुंथाय दङ बेखौबो जोङो बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों बादायनाय हाबाफारिनि गेजेरजों जोङो खुंनो लागासिनो दङ। दा जोंहा माखासे जिथु 28 खन गामि दङ जोंनि बियाबाव, बे 28 खन गामिनिनो प्राय 25 खन गामिनि रायजो राजाफ्रा बेहाय ज' जादों लैहोर लैहोर फैनानै हाबा नायनो, हाबा खुंना होनो आरो लोगोसे मोसानानै बादायनो बायदिसिना रंजा बाजा खालामनो थाखाय बिथांमोना बाहागो लाफैदों। बिथांमोना जिहेतु दिनैनिफ्राय हाबा जाबाय, जे हाबा जानाय समावहाय बिथांमोननिसिम मा बोर थागोन बोरखौ नुवाथारि बोराइ बाथौआ बिथांमोननि संसार गोदान जागायजेननाय संसारखौ रुजु रुमु जाहाथे जालांनो हायो, बिथांनि संसारा जाहाथे मोजां जायो, बिथांनि गथ' गथाया जाहाथे मोजां बिदियै जोनोम मोनो, मोजां बिदियै जाहाथे जोनोम लानानै बे संसाराव फैयो, बेखौ बोरखौ नुवाथारि बोराइ बाथौनियाव जों बयबो राजा बिनानै बिदों। नुवाथारि बोराइ बाथौआ बेखौ होगोन आरो गुबुनथिजाय जोंनि जिथु रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ बोर होदों, जों बजबनानै लादों। जिहेतु बिथाङा जोंनि धोरोमनि नङामोन, बिथाङा जोंनि धोरोमखौ मोजां मोननानै फैदोंब्ला, आंखौ जुदि मोजां मोनब्ला जोंबो बिथांखौ मोजां मोननाया जि मानसिनि धोरोम, दा बिथाङा जुदि जोंनि धोरोमखौ मोजां मोननानै जोंनि धोरोमाव हाबफैदों अब्ला जोंनि धोरोमारि गासै रायजो राजा बिथांखौ मोजां मोननाया बे मोनसे जोंनि बयनिबो धोरोम। बे हिसाबाव बिथांखौ जों बजबना लादो, जों आशीर्बाद होदो, बिथांनि फैबाय थानाय जिउआ मोजां जाथों, बिथांनि संसारा मोजां जाथों, जों बेखौ बयबो हास्थायदों। आरो
बेहाय रावहाबो जेबो गोसो गाज्रि गैया जिहेतु बिफायाबो जुदिও बेलेग धोरोमनि मानसिब्लाबो बिफायाबो खुसिजोंनो बिथांखौ जोंनि धोरोमाव गथायनानै होदों बेहाय रावबोहाबो माने हामा मोनलायनाय बा गोसो गाज्रि जालायनाय जेबो बेबायदि गैया बेखाय जों बयबो खुसि आरो जे बे हाबाफारिखौ मावनायाव जेबो दाङाबाजि गैया।